बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय ब्रैथि दमासि फोरबो फालिदों बिटिआर सरकारा। बिटिआर सरकारनि ब्रैथि मागो दमासि फोरबो फालिथायनि गाहाय हाबग्रा लामाखौ बेखेवना होयो एमएलए निर्मल कुमार ब्रह्मआ। चिरां जिल्ला कक्राझार राबापारा भुवनेश्वर इक' टुरिजम पिकनिक स्पटआव दिनैनिफ्राय जागायबाय बिटिआर सरकारनि ब्रैथि मागो दमासि फोरबो फालिनाया। बे हाबाफारिया दिनै एबा 19 जानुवारिनिफ्राय जागायनानै 20 जानुवारिसिम खुंफुंजागोन। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै गोबां हारिमु मोसानाय आरो बायदि बायदि जानाय लोंनाय दिन्थिफुंनाय हाबाफारिखौबो खुंफुंनाय जादों। बे समाव एमएलए निर्मल कुमार ब्रह्मआ हाबाफारिनि सोमोन्दै मा फोरमायदों आबुङै खोनासंदो। आंखौ बिथांमोनहा जाय बे दमासि फोरबो फेस्टिभेलखौ खुंनो लादों खुंगासिनो दं बिथांमोनहा आंखौ माने गेटखौ माने फिथा हास'नानै मुखुलि खालामनायनि जेनाखि दायित्व बेखौ हरदों। दा दसे दान्दिसे आवगायाव नोंथांमोनहा नुबाय बे गेटखौ आं मुखुलि खालामनानै होबाय आरो बे मुखुलि खालामनाय लोगो लोगो जों बेयावबो माने बे फैलाव फोथाराव जों सफैबाय आरो सफैनानै ओरैबायदि गोजोननाय मोन्दों। आं आवगायावबो उन्दै समावबो फैयोमोन बे जायगायाव, होमबा एसे माने बेवहाय हाग्रा बंग्रा दंमोन, किन्तु दा भुवनेश्वर इक' टुरिजम खालामनाय लोगो लोगो दा साबसिननिफ्राय हामसिन जाबाय आरो माखासे खालामबावनांगौ दङ। बेफोरो जुदि इमप्रुभमेन्ट खालामबावोबा साबसिननिफ्राय हामसिन जागोन होननानै साननानै जों लानो हायो। आरो इतिमध्ये बे इर'सन प्रटेक्शननि सेंसन जानायखौ आं नुबाय। बियो टाइम आरो माबा सफैयोबा बे प्रटेक्शननि खामानिया जासिगोन। बेखौ गोदोनि जिखुनु खेथ्रआवनो गोदोनि सिस्टेमफ्रा एसे उगुल थुगुल जायोमोन। दा खिन्थु फैयै फैयै दा जिहेथु माने डेभेलपनिफ्राय डेभेलप जाबोगासिनो दङ, साबसिननिफ्राय हामसिन जागासिनो दङ, डिसिप्लिन मेनारावनो माने सोलिगासिनो दं। बे दिनैजों खनब्रै जाबाय नङा होमबा? बे खनब्रैयावबो थांनाय खनथामावबो जेबो गाज्रि जाथाय जायाखै। मोजाङैनो डिसिप्लिन मेनारजोंनो थांबाय थादों आरो आसा खालामो दिनैबो डिसिप्लिन भाबैनो बे मेलाया जानानै थांगोन। जेसेबां दिन पारमिसन मोन्दों बे पारमिसन मोननाय दिनफ्रा मोजाङै मोजां बारलांगोन होननानै आसा खालामो। बे दमासि फोरबोखौ खायसे जायगाफ्राव खुंलिया, दा खुंनायनि गोनांथिया मा? दमासिया खिन्थु परम्परा भाबै गोदो गोदायनिफ्रायनो खुंबोदों, खिन्थु आं नुवाखै अबे जायगायाव खुङाखै। खिन्थु जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्टआवथ' फ्राय जायगायावनो खुंगासिनो दङ। गोनांथिया बेनो, जोंहा गोदो गोदायनिफ्रायनो माखासे नियम दं। जेन'बा मा होनो बेखौ, जोबनाय दिनखौ संक्रान्ति दिनखालि जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा गाव गावनि न'मा न' आरो बे बाख्रिफोरखौ माने गोबोरखिजों लिरथिंनानै दोनो आरो लोगोसे गय खान्थाल बाहेरायाव थानाय बिफां लाइफांफोरखौबो माइ जिगाबजों खानानै बोननानै दोनो। बे मोनसे परम्परा दङ। आरो बेवहाय बे दमासिनि मेइन माबायानो जाहैबाय, बेखौ गुबुन हारियाव माने भगालि बिहुबो होनो, जों दमासि होनो। बे दमासि समाव जों गोबाव सम थांनाय समफ्राव खामानि मावनानै माइ गायनानै बायदिसिना आबाद मावनानै जिहेथु जों फिथाइखौ मोनो आरो बे मोननाय समाव जों बयबो गोजोनग्लायो आरो बे मोननायनि थाखायनो रंजानायजों लोगोसे जानायनि माखासे आइटेमफोर बानायनाय जायो आरो बेनिखायनो बे परम्पराया जेब्लाबो थांनानै थानांगौ आरो थालांबाय थाथों। बे परम्पराखौ फालिनो थाखाय जोंनि माहारिखौ मा खावलायगोन? बे परम्पराया जाहाथे गोजोर जानानै थायो। गोदोनिफ्राय दा जेरै साबना हामना जाबोबाय आरो बे साबना हामनाया साबसिननिफ्राय हामसिन जालांबाय थाथों आरो बे फोरबोआ गोजोर जानानै थाथों। बेखौनो आं रायजो राजाफोरखौ बयबो फालिनो थाखाय आं खावलायहरो। সিনারি তো আমি পোয়াতে খুবই টান হয়ে গেছে, কিন্তু আমার ভুবনেশ্বর পাহাড়, এই ভুবনেশ্বর পাহাড়ত মই সৰু কালতো আহিছিলোঁ, কিন্তু এইবাৰ মানে আগতে অলপ জংঘল হৈছিলে, কিন্তু এতিয়া ইক' টুৰিজিম কৰাৰ লগে লগে অলপ চাফ চিকুণ হৈ গৈছে আৰু কৰিবলগীয়া আছে। এইটো যদি আমি বচাবলৈ যাওঁ তেতিয়াহ'লে চৰকাৰ ফালৰ পৰা কিছুমান আৰ্থিক তেনেকুৱা কিবাটো দিব লাগিব, চেংচন দিব লাগিব। আৰু ইতিমধ্যে মই দেখিছোঁ এই নদীৰ কিবা মানে ইৰ'শ্যন প্ৰটেকশ্যন স্কিম অলৰেডি চেংচন হোৱাটো মই দেখিছোঁ। তেনেকেই মানে আমি কৰি পেলাই এইটো জায়গাটো আমি ৰক্ষণাবেক্ষণ দিব লাগিব, প্ৰটেকশ্যন কৰি পেলাই। আৰু ইয়াতে পৰম্পৰাভাৱে যিহেতু
মাঘ দমাসি এই পৰ্বটো পালন কৰি আহি আছে এইবাৰো মানে পালন কৰিবলৈ লৈছে আৰু এই ক্ষেত্ৰতে মোক এই কিবাটো গেট মুকলি কৰিবৰ বাবে মোক আজি মাতি আনিছে মই খুবেই সুখী হৈছোঁ আৰু যিসকলে মোক মাতি আনিছে তেখেতসকলক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু লগতে মই ধন্যবাদ আজি জ্ঞাপন কৰিব বিচাৰিছোঁ যেটো নতুন বৰ্ষ 2025 টো চলি আছে এতিয়াও নতুনই হৈ আছে গতিকে সকলৰ যেটো মনোকামনা এই মনোকামনাবিলাক যাতে পূৰণ হওক সকলৰ মনৰ কামনা সাকসেস হওক আৰু যেটো মানে 2025 এই 25ত যিসকলে যি কৰিব লৈছে বা ভাবি আছে তেওঁলোকৰ যেটো মানে মনৰ যি আশা আকাংক্ষা এটো যাতে পূৰণ হয় তাকে মই ঈশ্বৰৰ ওচৰত মই প্ৰাৰ্থনা জনাও ঠিক আছে नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाय लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन बिसि फिसायनि गेजेराव जेंना गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय जुलिनि जेंना साख्रि मोननो हायै हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मोबाइल नम्बर 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन